आबैमोना ओंखाम जाहोनो नागिरदों। आबैमोना ओंखाम जानो फैदों नै। आबै मैगं हाखांजोब्बाय नामा? हाजोबाखै नै मैथा सायनो दंबावोसो। नै बेहाबो माबा। गामला नांगौ। मा मैगं हाखो नै? पथल आलु नै बेयो मैथा सायनायदों। मैथा सायनोसै आंबो सायनोसै। जोगोनारबो दं। आबैमोना ना बेदर जाया आरो निरामिस जाहोनो नायदों। निरामिसानो जा गोथाव जाखायो। साराय गिदिरबो दं बेयावनो जोंनियाव। बिबेक हाय बिबेक हाय। सियार सायाव होनांगौ। बिबेक आबैमोना फुजिया साहा हाबाय। जोङो फुजिया जाबाय, साहा लोंबाय आरो नै मिस्थि गाइखेर ओमफ्राय आनैयाबो जागासिनो नै। एबार ओंखाम जानोसै आबैमोनाव नै पनिर आलु लाब्रा ओमफ्राय पापर ओमफ्राय नै पटल भाजा ओमफ्राय बानलु गोरान एवनाय नै लानोसै नै थाइनै लानोसै आं। आबैमोना निरामिस जाखायो आरो माबा जाया बिस्रा बेदर जाया ना बेदर जाया। ओमफ्राय जोंखौ ओंखाम जानो लेंहरबाय ओमफ्राय जानोसै। फानलु जानोसै। माबा नांगौबा मैथाखौ लानो बावदोंमोन नै। मादैया मैथाखौ जानाय नायसै आं र'। गोखैथार मैथाजों सयाबिन। ओंखाम जाखांबाय एबार गय जानोसै नै। गयाबो जा साइसनि आं मोनसेखौ जानो मोनसेखौ जानोसै। गय जाखायो आङो। थांनोसै एबार नै। ओंखाम जाखांबाय आबैमोनाव जा जाबाय जोङो गाइखेर फुजिया बादाम मिस्थि। थांसै मादै था। थांबाय एबार। आंनि खांख्राइ थाबोबाय नामा? एबार थांनोसै न'आव। थांबाय थानोसै। आयंमोननि नारें जुमब्राया जा थायखादों। भिडिअखौ एखिनियावनो दोनथ'नोसै।